दिफेन बर' बिथाङा दिनै गाबगु खुगुयैबाबो आबसुनिफ्राय बिदाय लाबाय आरो गुबुन मोनसे खोथाया जाहैबाय हाग्रामा महिलारि सारआ दानि स्पिच होलांखांबाय आं बेखौ बारा देखायला नरेन्द्र मदिया क'क्राझारसिम सफैनो हायासै गाज्रि बोथोरनि थाखाय आरो खोथाया जाहैबाय दिफेन बर' सारआ दिनै बिदाय समावहाय मा मा फोरमायखो नोंथांमोनहा ससे क्लिप होलांगोन गोबाङा बेखौ नायाखै गाबनायखौल' नायदों नालाय बे बुब्लियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि खेलाबो आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिबार बावनाय लोगोसेनो सिम बिबार बावनाय बे मोनथाम हाबाफारिखौ जोङो मावफुंबाय फरायसा आफादनि गोथार फिल्डखौ बिरहोनायनि उनाव नियम बायदियै फंनैसो बाथ्रा बुंनो नांगौखाय आङो बुंनो थाखाय आवगायबाय जोंनि मिरुनि मानगोनां बिबानगिरि लोगो नोंथांमोन बोसोनगिरि बिसोमखोर बसुमतारी लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी लोगो आफादगिरि उमेश दैमारी गाहाय नेहाथारि फनेन्द्र बसुमतारी एजिएस दिनेश ब्रह्म स्पिकार अबिद नार्जारी गासै मिरुनि साफ्रोमबो गोख्रों बिबानगिरि नोंथांमोन दखरानिफ्राय जिल्लानिफ्राय इउनिभार्सिटि आरो इउनिट कमिटिनिफ्राय बाहागो लाफैनाय एबसुनि आंनि गोख्रों मावथि बिबानगिरि दैदेनगिरि नोंथांमोन बयखौबो आङो साबायखर बावदों दिनै बे CWCनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ दैखांबाय गोमो गाबनि दाहाल थुंग्रिनि बे गोथार फिरफिलाया जोंनो जेब्लायबो गोहो आरो सक्ति होयो आरो बे फिरफिलानि बेन्दोङाव थानानै गोलाव सम 58 बोसोर एबसुआ हारि दानायनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्शजों गेरेमसा माहारि दानायनि थाखाय हाबा मावबोबाय आरो बड'लेण्ड सोमावसारनाय मोनथाम गोरोबथानि बे गेजेराव 5000नि बांसिन मुंख्लं जालांबाय दिनै बड'फाया जोंनियाव गैलिया 5000 मुंख्लंफोरा दिनै बर'नि इयुननि थाखाय गावनि जिउखौ त्याग खालामबाय आरो दिनै जोङो गोदान जोलैया हारि दानायनि थाखाय गोथार फिरफिलानि सिङाव थानानै जों हाबा मावगासिनो दङ फिरफिलानि सिङाव जों जेब्लाबो गोहो आरो सक्ति मोनो बे सक्तिखौ लानानै एबसुआ जेब्लाबो हाबा मावलांनांगोन फिरफिलाया जेब्लाबो गोथार आरो बेयो जोंनो जेब्लाबो स्ट्रेंथ एनार्जि कारेज आरो प्राउडखौ जोंनो गथायो आरो बेखायनो एबसुनाय आफादा गावनि गोथार फिरफिलाखौ लानानै हाबा मावनायाव मालाबाबो मेंनाय बानाय जिरायनाय गैयाजासे हाबा मावलांनांगोन दिनै बे स्पेशल CWCआ आंनि थाखाय मोनसे मेम'रेबल डे आरो मोनसे जारिमिन आरो बे जारिमिना दुलाराय बर' फरायसा आफादनि इन्टारमिडियेट आफादगिरि महरै एग्जिट जानायनि मोनसे थासारि थारैनो आं बेखौ गनायना लानो हायाखै नाथाय सम आरो परिबेसानो बेबायदि जायनि थाखाय आङो बे थांखिखौ आजावनो बाध्य जादों आरो बेखायनो मिरु CWC गासै एबसुनि परियालनिसिम 10,000 एबसुनि मावथि बिथांमोननिसिम आंनि खर' गंलायनाय मान मर्यादा सन्मान जेब्लाबो थागोन नोंथांमोननि मदद स्ट्रेंथ आरो सापर्ट नङामोनब्ला बे जार्निया मालाबाबो गोरलै जानाय नङामोन बर' आइ आफा 25 लाख भारताव थानाय बुहुमाव थानाय आसामाव बड'लेण्डआव थानाय बर' कसारि काउन्सिलाव थानाय कार्बि आंलंआव थानाय गासै बर' आइ आफा रायजो राजानि मददनि गेजेरजों हारि सिबिनो थाखाय खाबु मोनबाय 25टा बोसोर एबसुआव 2001निफ्राय दिनै 26सिम खामानि मावनो थाखाय खाबु मोनबाय आं बेनि थाखाय धन्यबाद बावनानै गोथार फिरफिलाखौ जेब्लायबो गोसोखांगोन आरो बे गोथार फिरफिलानि सायाया जेब्लायबो आंनि खाफालाव आंनि सायाव थागोन बेखौ आं अरायबो आत्मबिश्वासजों आवगायलांगोन जुदिও इयुननि समाव आङो आफादगिरि महरै थानाय नंलिया दिनैनिफ्राय आरो एबसुनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनायनि थाखाय आंनियाव बे खाबुआ थानाय नंलिया नाथाय फैबाय थानाय समाव एबसुखौ जाय बिथांमोना लिडारशिप होगोन आफादगिरि गाहाय नेहाथारि मिरुआव जा जिल्लायाव जा दखरायाव जा इउनिटआव जा एबसुनि गोथार फिरफिलाखौ जेब्लायबो गोजौआव आबुङै उदाङै बिरहोनानै
हारि दानायनि हाबाखौ आवगायलांगोन बेखिनि खोथाखौनो फोरमायनानै दिनैनि बे मोनसे जारिमिनारि खोन्दो आंनि थाखाय आबेगिक मोनसे सेन्टिमेन्टेल एबसुनाय परियालखौ नागारनाया आंनि थाखाय गोरलै डिसिसन नङा किन्तु जेब्लायबो गोब्राब थासारियाव गोब्राब थांखिखौनो लानो आवगायनांगोन बेखिनि बाथ्राखौनो बुंनानै साफ्रोमनिसिमबो फिन खेबसेबाव खुलुमनाय बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों जय बर' हारिनि एबसु लं लिभ एबसु लं लिभ एबसु लं लिभ थेंक इउ बे समाव मानाव गेदेर दुलाराय फरायसा आफादनि आफादगिरि मुक्ति दिपेन बर' बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय आरो बड'फायाव बिबार बावजेनगिरि आरो खंख्रं खाफायाव बिबार बावजेनगिरि मानाव गेदेर बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावबाय गासैनिसिमबो साबायखर बावनानै बे हाबाफारिखौ जोङो बेखिनियावनो दोनथ'बाय होननानै नोंथांमोननो फोसावबाय लोगो लोगो जेनाखि